BPFआसो खोथाल' होबोदों बिसायख'थि फैबा बाथ्रा बुङो मावगोन होननानै नाथाय 17 बोसोरसे नङा बोसोरनै नङा 17 बोसोर सम मोनदोंमोन मोनथाम सरकार बिथांमोनाव थांदों नाथाय बेयाव मावफुंनानै होनो हायासै नाथाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि UPPL आरो NDA नि सरकारा थांनाय नैबे जोङो बोसोरनैल' फुरा खामानि मावनो मोनदों बे बोसोरनैनि गेजेरावनो जों 2.5 लाखनिख्रुइ बांसिन सुबुंनो बा गौथुम एबा आफादफोरनो बे हाखौ एलटमेन्ट होबाय सेटेलमेन्ट होबाय दा बे खामानिखौ जों मावदों नाथाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बेसेबां मावदोंमोन बेथ' बयबो मिथिखानाय बेनिखायनो दिनै गिदों रायजो राजाया गासिबो UPPL खौ सापर्ट खालामसिगोन प्रमद बर'खौ सापर्ट खालामसिगोन सरकारजों थांजोबसिगोन बेखौ गिनानै नंखाय फोसावदों नंखायनिनो बिथांमोना साया लानानै फैदों आरो नंखायखौनो दिनैबो आरोबाव नंखाय बुंनो फावसियाखै आरो बे नंखायानो बिथांमोनखौ थांनाय समाव हाखराव गाब्र' होदों सरकारनिफ्राय बिथांमोना गोजानाव जानगारनानै थानांदों बे नंखाय बुंनाया जोंनि थाखाय बोरसो जायो बेखायनो बे बोरा जोंनिया फैबाय थानाय बिसायख'थियाव उफ्रा बिसायख'थियाव जों दे जोबोद मोजां माने डिफारेन्सआव देरहानो थांगासिनो दं बियो नैबे प्रग्रामनि गेजेरजोंनो जों फोरमान मोनो हाग्रामा महिलारिनि प्रमद बर' हाथाव BTC बाथाव स्ल'गाना UPPL लेभेलाव गोहोम गोलैगोन नामा बे जाहैबाय MLA इलेक्सन विधानसभानि बिसायख'थि बियो बेयाव हाग्रामा महिलारिया गाव लुबैनाय बायदि देरहानानै थांब्लाबो BTC सरकाराबो बाया आसाम सरकाराबो बाया इभेन सासे VCDC नि मेम्बारखौबो बे दाननोबो हाया होखारनोबो हाया मानोना BTC सरकारनिया जोंनाव थागोन चेयारमेनाबो थागोन मेम्बाराबो थागोन गासिबो थाजोबगोन मानोना बे BTC नि बिसायख'थि नङा आरो हाग्रामा महिलारिनि मेलेमाव गोसो मेलेमाव बे सोरखौबा होखारनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय बे गाज्रि सिन्ताधारायाल' बिथांनाव फैबाय थायो गावहादे मा मिशन आरो भिजन दङ बेखौ दिनै रायजो राजानो खोन्थानो रोङाखै जेबो मिशन जेबो भिजन बिथांनाव गैया बेनो नांगौ खालि गोहो आरो गोहो आरो बे गोहोआ माजों फैगोन रायजो राजाया गोजोननाय गैयाबा रायजो राजाया नोंनि फारसे फोथायनाय गैयाबा फोथायनायखौ लाबोनो थाखाय नों खामानि मावाबा बे गोहोआ बोरै फैगोन बेनिखायनो बिथांनि साननाया दिनै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय मोनसेबो जायाखै फैबाय थानाय समाव आरोबाव जासिनाय नङा बे